गोदान बोसोरा सफैनो साननैसोल'सै। बिनिखायनो गोदान बोसोरा सफैनायनि सिगां आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों। जुदि आं मालाबाफोर सोरखौबा गोरोन्थि बुंफ्लांदोंमोनब्ला आंखौ निमाहा होदो। बे बोसोरा गोबां बायदिसिना नुहोबाय आरो गोबां बायदिसिना फोरोंबाय, जायखौ जों मालाबा नायनो सानाखैमोन, नाथाय फोरोंनो जोबोद गोनांथिमोन। गोबां बायदिसिना खोमाबाय, जाय थांदों माबा नङा माबा मोनसे फोरोंलांदों, आरो जाय फैदों खालि इसोरनि अननायावसो दं। आं बै मानसिफोरखौ साबायखर बावनो सानदों, जाय आंजों दंमोन आरो आं खैफोदाव गोलैनाय समाव आंखौ गारनानै थांदोंमोन। बिसोर फोरोंलांदों, फोथाय, नाथाय मेगन मेसेबनानै मालाबा नङा।